Hey everyone, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे फरायफिनबाय दे लोगोफोर। दा जों थांगासिनो दङ बाजाराव आइजों बेलासि समावहाय एसे मोनाहां जाबायमोन। बेनिफ्राय आइया भिडिअ लाजानो बादों थेवब्लाबो आं लाथारबाय आरो। दा जोंहा देग्लाय माइ गायनो नागिरदों नालाय खोथिया फोनो जाबाय दा। बेनिखायनो माइनि जोलै लायनो थांनो नागिरदों। आं माइनि बागै एसेबां मोजाङै मिथिया लोगोफोर, बेनिखायनो आङो भिडिअखौ दिन्थिनानै होनोसै, जेबो बुंथ'ला। ओमफ्राय बेसेबां लाखो आरो मा मोनसे पेकेटखौ लाखो आं दिन्थिनानै होगोन नोंथांमोननो। नैबेखिनिखौनो लानाय जाबाय लोगोफोर। नामखौबो आं मोजाङै दिन्थिनानै होगोन, खिन्थु उल्थायनानैसो जाबाय आरोना केमेराया। नैबे आइया फैयाखै, बै दखानाव दं गोथां दख'ना एसे नुहुरनाया, नेगासिनो जोङो। आं बे ट्रिगाराव जनानै नेगासिनो दङ। दा जों फैफिनबायमोन, माने दाबो सगावनो दङ आरो, खिन्थु फैनायनि लामायावमोन आरोना। जों गिदिंफिनबायमोन, जों जेबो बाजार खालामाखिसै, बेखिनिखौनो बायदों। बाखि बाजार आंनि फंबाया खालामदों। दासो सफैबाय जोङो, हर जाबाय, मोनाबाय, बिराद गरम। आइसक्रिम गोथाव ना? आंनो हर मोनसे, आं जानि। नैबे ब्लगा लोगोफोर साननै सानथाम लोगो नांनानैसो जादों आरोना। ओमफ्राय नैबे मंगलबारनि ब्लगमोन। नैबे जोङो सानजौफुआव जादों आरोना बानायनानै। बुट माबा फिथाइ, जाम फिथाइया न'नि, बेनिफ्राय थाइजौआ न'नि, बाद बाखि बाजारनिफ्राय। आर'जआव थांनो नागिरदों आङो। बाथौ जोंहानि, बेनिफ्राय न' आं ताला मारिनोसै लामाखौ। आंनि उनखिजाय नारेंखल बिफाङाव सेन्देल आलायनानै दोनदों लोगोफोर। खुगा नांजानो गिनानै आइया, बयबो नोजोर होयोना, माने बिराद अनथावथाव जादों, गाहायावनो थायदों नालाय, बेनिखायनो खुगा नांजानो गिनानै आलायना दोन। लोगोफोर नैबे जाबाय जोंनि गामिनि बाथौ थानसालि। आं थांनाय ब्लगाव नोंथांमोननो दिन्थिखादों। लोगोफोर दिनै आर'जआ थाब जोबदों। बेलेग दिननिख्रुइ माने थाब जोबसिनदों आरो। बेलेग दिनाथ' हर जाखायो, मोनाखायो, खिन्थु दिनै सानथिं बान्थिं जाबाय। बिराद गरममोन नालाय, आर'ज मेथाइखौ दोंथाम खननानै फोजोबनाय जादों आरो। आफा बोराइ बाथौनि बोर लाखांनायनि उनाव दौरि आरो दौरिजों लोगोसे आयं, दादै, मादै, बाजै, आदा बयखौबो खुलुमो, बोर लायो। जोंबो खुलुमबाय। दा रंगिलाया मान होनो थाखाय मान बान्थाखौ साजायगासिनो। रंगिला लाहा बावथाय लाबोदों। दा रंगिलाया सिगाङाव दौरिखौ मान बावग्रोबाय। खाथियाव गसंनानै दङ रंगिलानि बिमा, आदै, माने मादै, जोंनियाव आदै होननानै बुङो। दा नै साइडखिंजाय जोंहानि आइ, बाजै आरो आब'मोनहा जानो थाखाय बे रंगिला लाहा लाबोनाय प्रसादखौ रेडि खालामगासिनो, बावथायखौ। ओमफ्राय नैबे डिम्पि, जोंनि गामिनि बिनानाव सासे, दाना आर'ज हान्जाखौ मान बावदों रंगिलाजों आरो आदैजों। रंगिला लाहा मा नांनोबे नोङो। लोगोफोर बाजाराव थांनो नागिरदों। नैबे ब्लगा बाजार जाजोब्बाय आरो। होबावाखैसो आं गेजेर गेजेरनिखौ। फार्स्ट आरो सेकेन्डआ आइजों, थार्ड खालिहाय लोगोफोरजों, दिनैहाय बिहामजो सासेजों। दिनै दिन्थिनो हायो ना मिन्थिला, खिन्थु उन्दै गथ' सासे दङ, डिस्टार्ब खालामबा दिन्थिनो हानाय नङा। लोगोफोर फुंनिफ्राय अखा हानानै दासो बेलासि समाव एसे सान्दुं दुंदों। ओमफ्राय जि समायना नुदों नायलाय लोगोफोर बोथोरखौ। एकदमबारे गोथां नुजोबदों आरोना, जायगाफोरखौहाय बिराद समायना नुदों। लोगोफोर जों सक मोनफैग्रोमोना देलायनायनि दखानाव हाबखाबाय आरोना। बेनिफ्राय आं मा लाबोदों नोंथांमोननो दिन्थिगोन सानदोंमोन, नाथाय मा खालामबाय, बिहामजोनि बेगाव थांजोब्बाय। सब देलायनाय बुस्थु, फैसा सब थांफाजोब्बाय। दा आं भिडिअखौ थाब एडिट खालामनानै होनो सानबाय, थेवब्लाबो दासिमहालागै आङो बुस्थुखौनो लायाखै। नङाब्लाथ' नोंथांमोननो दिन्थिनो हागौमोन आङो, बिहामजोआ मा लाबोखो, आं मा लाबोखो। नै दखाननि बुस्थुफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिनानै होबाय, मा दङ। जोंनि जायगानि दखानफोराव माने गंनै गंथामसो दखान दङ आरोना। एकदमबारे दामखौ खमावनो मोनो आरो, बेनिखायनो मोजां नाङो बाजार खालामनानै जोंनि जायगायाव। बेनिफ्राय नै देमसिया फैग्रोमोना मालाय जाग्रोबाय। हर आंनो बाङाय, आंनो होआ? होगोन देहा बहा नाङाखै आंनो बाय दौना हो।
मोजां नुदों नुनाया दा जोङो देलायनाय बेखांनायनि उनाव गस्ला बायनो फैदों देमस्रिनो थाखाय न'आव गाननाय गस्ला बेयालायनो मोजां गस्लायानो गैलानो दिनै गाननाय गस्लायाबो नायथो नोंथांमोना फिनजों सुथाबलायनाय बेस्रा गथ' फिसाया बेनिफ्राय दा जों जानो थाखाय फैबाय चिकेन पक'रा जादों बेनिफ्राय चावमिन जादों चावमिना टेस्टि नंथारामोन ओमफ्राय आङो भिडिअबो लानाय जाखायासै चावमिनखौहाय खिन्थु चिकेन पक'राया टेस्टिमोन आरो माबा आयनानि बथलखौ मोनोबा मोनसे मोनसे लाना फै आरो जुदि मोनाबा 45 थाखानि बथलखौ मोनसे बेसेयाव दङ आं थान्दा लाबोनो होदोंमोन आरो ना फंबाय सासेखौ बेखौनो खिन्थागासिनो दं मा बथलखौ लाबोनांगौ होननानै दा आङो सकनिफ्राय फैखांनानै डाइरेक्ट टिउसनाव थांखादों टिउसनाव 8थासो बाजिखादों आरो ना बेनिफ्राय 8:30 बाजियाव फैफिनदों दिनै फार्स्ट टाइममोन बेनिखायनो लेट जाबाय थांथारबाय आङो मिस जागासिनो दंमोन बे साननैसो थांगोन होननानै थांनायानो जायासै बेनिफ्राय आं दा देमस्रिनाव फैदों देमस्रिया गावखौ दरजा फांथेनानै लादों लक खालामनानै लादों गेजेर गेजेर बिब्दि खालामनानै लायो बियो ओमफ्राय गावनो खेवफिनोबो दा आङो मोनसे आइसक्रिमनि रेसिपि खालामनानै नायनो होननानै सानबाय बेनिखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानबाय बेनि थाखाय आं लाबोदों अरिअ बिस्कुट पेकेटनै खिन्थु आं लाबोनायनि सिगां आंनि फंबायाबो लाबोना दोनफैदों अरिअ बिस्कुट पेकेटसे बेनिफ्राय डार्क फेन्टासि पेकेटसे लाबोना दोनफैदों ओमफ्राय नै बाबाया जोंहा मुस्रिखौ नायगासिनो मोजां नंगौना नङा होननानै माने बियो जाम फिथाइ थायदों नालाय जोंहा बे जाम फिथाइया माने सिरिगारजोबलांबाय आरोना बेनिखायनो बाबाया दिनैसो फैदों नालाय जाम फिथाइखौ जानो लुबैनानै सोंनानै दोननो नागिरदों आरोना फिथाइखौ गाहायाव बेनिफ्राय आंनि फंबाया आंखौ आइसक्रिम बानायनायाव हेल्प खालामदों नै बिस्कुटनि पेकेटखौ देख्रुबगासिनो दङ मिक्सियावबो सालायनानै लानो हायो नाथाय थांनाय बाराव आं बिस्कुट देग्लिनानै मिक्सिया गाज्रि जादों बेनिखायनो आइया दांनो होआखै मिक्सिखौ बे बाराव दा बिस्कुटखौ सेफायनानै लाबाय नैबे डार्क फेन्टासि नैबे बुख्रुबखांनाय फार्स्ट खेबसेया अरिअमोन नैबे खेबसेनिया डार्क फेन्टासि बिस्कुटनि गुन्दियाव दा एबार आङो आमुल फ्रेश क्रिमखौ होदों आमुल फ्रेश क्रिमखौ आङो हरसेनि थाखाय फ्रिजाव दोनदोंमोन बेनिखायनो गथा जादों आङो क्रिमखौ जों बिस्कुटजों मिक्स खालामनानै लाबाय बे खेबाव आङो कन्डेन्स मिल्क एड खालामगोन आं सिनि होआखै खारन कन्डेन्स मिल्कआ अलरेडि बिराद गोदैखा नालाय बेनिखायनो सिनि एड खालामाखै सिनिखौ गावबा गाव मोजां मोननाय बायदि होनानै लानो हागोन नांनाय बायदि दाना आंनिया बेटारा रेडि जाजोब्बाय नालाय गासिबो बुस्थुफोरखौ मिलायजोबना लाखांनायनि उनाव आङो मोनसे थेमायाव सोनानै लानोसै दाखालि बावै आइसक्रिम लाबोनाय थेमा गंसे दङमोन बेयावनो होनानै लाबाय आङो आइसक्रिमखौ आङो 12 घन्टासोनि थाखाय आङो फ्रिजाव दोनगोन आरो बेनि उनावसो बेयो जानो थाखाय रेडि जागोन लोगोफोरजों जाखांबायमोन बेयो लास्टनि देमस्रिया मोनजादों बेखौ मेल्ट जाजोब्बायमोन अब्लासिम जों बेनि सिगाङाव मोजां जाना थानायाव जानो मोन्दों दा लोगोफोर थार खोथाखौ बुंनो थाङोब्ला आं गोथाव मोन्दों थेवब्लाबो एसेबां गोथाव मोनाखै माने हुइप क्रिमजों बानायनाया बांसिन टेस्टिसिन जायो आरो फ्रेश क्रिमाबो गोथाव थेवब्लाबो एसे रग' रग' नालाय बोरैबा मोनो आरोना जानो बेनिखायनो आङो मिक्सियाव ग्राइन्ड खालामनानै लादों समनि थाखाय मोजां जादों लोगोफोर न'आवनो बानायनानै जादों नालाय आङो बेखौ 8 घन्टा फार्स्टआव 8 घन्टा फ्रिज खालामग्रोदों बेनि उनाव बेखौ मिक्सियाव ग्राइन्ड खालामदों एसे गुन्दै क्रिमि जाथों होननानै बेनि उनाव आरो खेबसे फ्रिज खालामफिनदों 8 घन्टानि थाखाय बेनि उनाव जानो टेस्टि जादों स' लोगोफोर आं आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय उनाव लोगो मोनगोन दे लोगोफोर बाय बाय